खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव बिटिआर हाग्रा बिफान आरो बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हरखाबै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब बेंखन मावख'आव दावबायहैनायजों लोगोसे बेंखन मावख'नि थासारि आरो बेंखन मावख'नि सोद्रोमाफोरखौ लानानै गोख्रों सावरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव गोबां मख'नांगोन एबा गोबां बाथ्रा जों नोंथांमोननियाव फोरमायनो नांगोन दि गोलाव समनिफ्रायनो माखासे रायजो राजाफोरा बेंखन मावख'आव खामानि मावनायाव गोबां असुबिदा जाबोदों आरो माखासे बेंखन मावख'नि अफिसारफोरजों गोबां मोगा-मोगि जानो गोनां जायो होननानै गोबां बे समाव नोंथांमोना मिथिबोबाय थादों। बेखौ नोजोर होनानै बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हरखाबै उदालगुरि जिल्लानि दाब दाब बेंखन मावख'आव थांनानै गोख्रों नोजोर होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो लोगोसे बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा एबा बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बेंखन मावख'नि थामहिनबा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिङा बेंखन मावख'जों लोगोसे उदालगुरिनि आरो माखासे मानि बेंखन मावख'आव हाबनानै एबा नोजोर होनानै एबा नायबिजिरनानै आरो नायदिंनानै गोबां मानि अफिसारफोरखौ जथाय खालामनानै सावरायोदि फैबाय थानाय समाव जाहाथे रायजो राजानि खामानिखौ मोजाङै मावफुङो, रांखावरि जाख्ल'नाय गैयालासेनो बिटिआरनि हानि खामानिया अराय जालांनांगौ आरो रायजो राजानि जाबायदि हास्थायनाय हा हुनि खामानिफोरा माबोरै जाफुंनांगौ बेखौ नोजोर होनानै मोजाङै एबा गोबां सावरायनायखौ बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बेंखन मावख'आव हाबनानै बेफोरबायदि बाथ्रा सावरायनायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो बे समाव बुंनांगोन बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा एबा बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माखासे मानि बेंखन मावख'आव थांनानै गोबां सार्कोल अफिसारफोरखौ लोगो हमनानै बाथ्रा सावरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बिथाङा फोरमायोदि आरो बिथाङा माखासे बेंखन मावख'नि सोद्रोमाफोरखौ गोख्रों नोजोर होनानै बाथ्रा बुंदि फैबाय थानाय समाव जाहाथे रायजो राजानि जा हा हुनि जेंना बे हा हुनि जेंनाखौ रांखावरि लायालासेनो खामानि मावलांनांगोन आरो फैबाय थानाय समाव रायजो राजानि जाबायदि हा हुनि जेंना बेखौ थाबैनो नांगौ बायदि एबा हानायमानि खामानिखौ मावफुंना होनांगौनि बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा।